खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार्सि गयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। 15 आगस्टखौ जेरै भारतआ उदांस्रि सान फालिबोदों बेबायदिनो 10 फेब्रुआरिखौ बड'लेण्ड सान खुंनांगौ बुंदों खाम्फा बरगयारि। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हा गैजायैफोरनो हा राननानै होनो खोथा होदों। बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौनो गुसुं समनि गेजेराव मावफुंनांगौनि दाबिजों एबसुआ दिल्लीयाव सावरायहैदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि काजलगावआव 20थि बड'लेण्ड सान खुंनाय समाव बिटिसिनि बारग'लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि आथिखालाव 15 आगस्टखौ बोसोरफ्रोमबो भारतआ उदांस्रि सान फालिबोदों थिग बेबायदिनो बिटिसिआव 10 फेब्रुआरिखौ बोसोरफ्रोमबो केलेन्डार महरै बड'लेण्ड सान खुंनांगौ। मानोना सोरखारा मैया बिपिएफ दोलोनिमोन आरो दिनै इउपिपिएल आरो बिजेपिनि नाथाय गाबोन सोरनिबा जागोन। बेनिखायनो 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव बिटिसि एबा बड'लेण्ड एकर्ड जानायनि उनाव बर'फोरजों लोगोसे बड'लेण्ड ओनसोलाव जौगानायनि महर मोखांखौ बयबो नुनो मोन्दों। मानो होनोब्ला बिटिसि एकर्ड एबा गोरोबथाया संबिजिरारि रैखाथि दं। बे एकर्डनि जोहैनो बर'फोरा मोनसे राजखान्थियारि अरायजोर दाथाय आरो बर' रावा आथिखालाव भारत संबिजिरनि 8थि फारिलाइयाव सोसनजादोंमोन। बेनि अनगायैबो सोलोंथाइ फसंथान आरो हान्था मेलानि गाहाम राहाखौ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव रायजो राजानो बानायनानै होनो हादोंमोन। नाथाय आथिखालाव बिटिआर गोरोबथायाव जेबो गोदान नुनो मोनाखै। बेखायनो फैगौ गोदान आथालनो मिथिहोनो थाखाय बोसोरफ्रोमबो 10 फेब्रुआरिखौ बिटिसिनि केलेन्डाराव सोफानांगौ होननानै खाम्फा बरगयारिया बुंबावदों। आथिखालाव बिटिआर ओनसोलनि जायफोर बर'फोरा हा गैयाबालानो हाग्रा ओनसोलफोराव हाग्रा दानस्रांनानै थानो लादों बिसोरनो थानो थाखाय हा राननानै होना हानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिटिसिनि हाग्रा बिफानाव बिबान थानाय मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंदों। आथिखालाव हा गैजायै गासै बर' सुबुंफोरनो अननाय नोजोरजों थानो थाखाय एसेब्लाबो हाफोरखौ रानना होनो नागिरदों। नाथाय फिन हाग्रा बंग्रा सिफायनानै नाजाफिनबावब्ला बिसोरनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होनना हुमखिबो होदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला हानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया चिरां जिल्ला डिएफअ पारमानन्त पाटिल आरो एसिएफ कुन्जन बसुमतारि आरो रनिकाटा रेन्जनि रेन्जार जसमानिक मोसाहारिमोनखौ लाना चिरां जिल्लानि रनिकाटा रेन्जनि आयना बाजार गोरबो बाजार आरो लावपानि गासै हा गैजायै रायजो राजाफोरखौ लानानै हानि जेंनाखौ सुस्रांनो सावरायदों। बे ओनसोलनि हा गैजायै गासै रायजो राजाफोरनो थानो थाखाय एसेब्लाबो हा रानना होगोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव बिस्थिबारखालि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ गोरोबथा बायदियैनो मावफुंनांगौनि थाखाय सा सानजा भारतनि नखर बिफाननि उफ्रा नेहाथारि पियुष गयल आरो सा सानजा भारतनि नखर बिफाननि बोसोनगिरि ए.के. मिश्रजों गुवारै सावरायदों। गोरोबथानि थांखि बायदियैनो बाउण्डारि कमिसननि गेजेरजों सिमा बारायनानै गामि सोसननाय, कार्बि आंलंनि बर'फोरनो हाजोआरि मोनथाय एस.टि. होनाय, एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय गासैबो दैदेनगिरि आरो केडारफोरखौबो दिहुननाय, बर' लाइमोनफोरखौ पेरामिलिटारिनि गेजेरजों साख्रियाव थिसननाय आरो आद्रा थाबावनाय दफाफोरखौ गुसुं समनि गेजेराव मावफुंनांगौनि थाखाय एबसुआ गांसे गोसोखां बिलाइबो गथायदों। लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरनो फैगौ गोलोम बोथोरनि संसद जथुमनायनि सिगांनो हाजोआरि मोनथायखौ होनांगौ होननानै एबसुआ दाबि खालामदों। बे सावरायहैनायाव मिरि एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारि आरो गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारि मोनहाबो बाहागो लादोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।